दिनैनि बे बेलायाव जों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा नैबे सालबारि जिल्ला तामादैसा लोखि बाजारनि थावनियाव थामथि खेब जोंनि लाइमोन आरो माइनाव आफादनि सावरायनाय खुंनानै बेवहाय जों ओरैबायदि गोजोननाय मोनदों। जोंनि गेजेराव जेसेबां जिल्ला आफादफोर दङ, दिनैहाय जेसेबां थान्दै हिसाबै लेंहरदोंमोन एबा हांख्रायदों, बे हिसाबै फैदों। दुखु गोनांथिया बेनो, जोंनि गेजेराव आसामनि बादै माखासे जिल्लायाव थानाय दार्जिलिं, वेस्ट बेंगल स्टेट एसे खम जादों। थेवबो जों नाजादों बिथांमोनखौ हांख्रायनो थाखाय। आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव थाबोनाय जिल्लाफोर बेवहाय जोंहा जानागुरि, पासिघात जिल्ला, बिदिनिफ्राय जिल्ला। दा बेवहाय बेबायदि फैनानै बा बाहागो लाफैनानै जों गोजोननाय मोनदों। जिल्ला आफादफोरा गोबां थांखि लादों। बेनि गेजेरजों जोंनि लाइमोन आरो माइनाव आफादाबो फैबाय थानाय बोथोराव जोंनि जि स्ट्राकचार, लाइमोन आफादनि जि इसिङारि जौगाथायनि जि खामानिफोर, बेनि सायाव जों मोजाङै सावरायनो हादों। थांखिखौ जों जाफुंगोन होननानै सानदों। आरो फैबाय थानाय बुब्लियाव जोङो फैगौ बोसोराव वेस्ट बेंगल स्टेट बेवहाय जों लाइमोन माइनाव आफादनि बायदि सावरायनाय खुंनो थाखाय थांखि जादों। बे हाबाफारियाव बेसेबांसो सिबियारि बाहागो लादों? बेवहाय जोङो 15,000 गासै जोङो लानो हादों। आरो बे ओनसोलनि जेसेबां लाइमोन आरो माइनाव आफाद दङ, बिथांमोना जिल्ला आफादनि जेसेबांखि दङ, बयबो बाहागो लादों। बेवहाय जोङो बाहागो लाहोनानै जोंनि बे ओनसोलाव, अदेबानि नैबे सालबारि जिल्ला ओनसोलाव धोरोमारि सोलायनाय, जौगानाय, फोसावनाय बागै लाइमोन आरो माइनाव आफादा गोबां मोनसे सोलायनाय फैगोन होननानै मिथि मोनदों। आरो बेखायनो जोंनि इसिङारि जौगानायखौ मावनो थाखायनो बेबायदि जायगायाव जों लादों। लाइमोनफोरा बे बाथौ सिबिनायनि बेलायाव माने माबाफोर मोजां मेसेज? दिनैनि बेलायाव बुंनो थाङोब्ला मानसि जिउआव जोङो बयबो धोरोम सारा जोङो माने सिबियालासिनो थानो हाया। मानसि जिउआव जोङो बयबो गावखौ जिउ दाफुंनायनि बेलायाव गुबै सोलोंथाइखौ लानायनि गुदियाव जोङो गोग्गो गुन सोलोंथाइ लानांगौब्ला धोरोमाव बयबो एसे गाहायाव लाबो। बावसोमनांगोन। बेजों जोङो दिनैहाय जोंनि लाइमोन जिउखौ गोजोन थासारियाव लाबोनो हागोन आरो इयुन जिउआव जोंनि सुखु गोजोन संसाराव।